1 तारिख जानुवारि 2024 दिनाव जोङो जोंनि प्रिन्सिपाल गुरुदेव कालीचरण ब्रह्म डिग्री कलेजनि जेनाखि प्रिन्सिपाल बिथां मानगोनांखौ जोङो गांसे आर'नाइजों मान बावदों। मान बावनायनि खारना जाहैबाय जे गुरुदेव कालीचरण ब्रह्म डिग्री कलेजआ बेनो फार्स्ट जोंनि सारा आसामनि भितराव बा सारा वर्ल्डनि भितराव बा इन्डियानि भितराव दा बेखौ डिग्री कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हानायनि थाखाय आरो प्रभिन्सियेलाइज जाहोनायनि थाखाय मानगोनांखौ जों मावदों। आरो लोगोसे बेखौ जों होनथारनांगोन जे जोंनि जायनाखि आगोलाव इस्टाब्लिश खालामनाय बाथेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङानो 1999आव 17 आगस्टआव बेखौ इस्टाब्लिश खालामदोंमोन, फार्स्ट फाउन्डेसन खालामदोंमोन। बेनिफ्राय दिनैहाय गभर्नमेन्टनिफ्राय 28 डिसेम्बर 2003आव बे कलेजआ प्रभिन्सियेलाइज जाबाय। दा बेहाय माखासे जेनाखि जोंनि बर' मानसिफोर बा बर' लेक्सारारफोर बर' प्रफेसारफोर बिसोर एपइन्टमेन्ट मोनबाय आरो माखासे गोबाङानो फ्राय 19 जन प्लास 9 जन नामा 9 जन 28 जनाबो एपइन्टमेन्ट जाबाय। आरो बेहाय हाजार हाजार गथ'फ्रा स्टुडेन्टसफ्रा बेहाय माबा मोनसे सोलोंथाइ बिफानाव सोलोंनो मोनसिगोन आरो बेनिफ्रायनो टिपकाइ एरियाया डेभेलपमेन्ट जागोन आरो बे एरिया सारा बर' जाथिया बा सारा बड'लेण्डनि एरिया डेभेलपमेन्ट जागोन जों आसा खालायो। आरो जों बेखौबो गोसोखांनांगोन जे बेखौ फाउन्डेसन खालामनाया जोंना बाथेन्द्रनाथ ब्रह्म। बे बाथेन्द्रनाथ फाउन्डेसन खालामनायनि उनाव नैबेहाय जेनाखि हा बे हाखौ सोरखिखातानि जेनाखि सुनिलाल नार्जारि बे सुनिलाल नार्जारिया डनेसन होनाय बायदि जादों, डनेसन होदों होननानै बुंजागोन। आरो बेनिफ्राय बे जेनै इनफ्रास्ट्राक्चार कनस्ट्राक्सननि खामानिखौ माखासेया जोंनिनो जायगानिनो सांमोनदानि सहेन्द्रनाथ ब्रह्मआ बिथाङा बे माबाफोरखौ होदों, इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय फाइनान्सियेल एसिस्टेन्सफोरखौ होदों। दा जोंनि जायगानि मानसिया खुब गोसो गुदुङै बे इन्स्टिटिउसनखौ नांथारगौ होननानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ नामजाथा बा नामदां बिनि जेनाखि आइडिय'लजि गुरुदेव कालीचरण आइडिय'लजि प्रिन्सिपाल बे जाफुंसारथों होननानै गोसो गुदुङै मावफुंदों। आरो जोंनि जेनाखि प्रिन्सिपाल धनरन्जन लाल बिश्वकर्मा मानगोनाङा बिराद खस्थ'यै बेखौ जेबो गैथारि इनफ्रास्ट्राक्चार गैथारिनिफ्रायनो साजायै दिनैहाय बिराद डेभेलपमेन्ट खालामबाय, गासिबो खालामबाय। ओमफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ आदाय खालामनो हाबाय। आरो बेहाय जोङो जेनाखि गभर्नमेन्ट दानि बिटिसि सरकार बे प्रमद बर'नि सरकार आरो जोंनि आसाम गभर्नमेन्ट डक्टर हिमन्त बिश्व सरकार आरो एजुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांमोनखौ जोङो गोसो गुदुङै हामलायथि बावो। आरो बिसोरनि जेनाखि जोंनि गुरुदेबनि नामै जे डिग्री कलेज जाबाय बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जोङो जोंनि ब्रह्म धर्म कमिटि पर्बजरानिफ्राय जोङो वार्म वेलकाम खालायो। आरो बेनिफ्राय जोंहा माखासे इनफ्रास्ट्राक्चारनि दरकार दंबावो। आरो बे दरकारा जाहैबाय जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ आइडिय'लजिया बेल' नङामोन, बिनि प्रिन्सिपाल आइडिय'लजियानो जाबाय बर'नि जेनाखि समाजनिति राजखान्थि ओमफ्राय अर्थनिति गासिबो बिथिङा जोंखौ डेभेलपमेन्ट जाथों, बर' जाथिया डेभेलपमेन्ट जाथों होननानै गोदोनिफ्रायनो स्कुलखौ फार्स्टआव 1912 सनावनो चिफ कमिशनारनिफ्राय जेनाखि गवालपारा डिस्ट्रिक्टमोन बे समाव चिफ कमिशनारनिफ्राय 30,000 थाखा लाबोनानै टिपकाइआव मोनसे इन्सटिटिउसन खुलिदोंमोन। बे इन्सटिटिउसननि मोनथाम स्कुल माने एमइ स्कुल, कार्पेन्ट्रि आरो उइभिं बे मोनथामजों ज' लानानै टिपकाइआवनो मोनसे खुलिदोंमोन 1912 सनावनो। आरो बेनिफ्राय बे स्कुला 1913 समाव फैसाखौ 1912 समाव मोन्दों, 1913 सननिफ्राय बे स्कुलखौ खुलिदोंमोन। आरो बेहाय जाहैदों प्रथमाव जाहैदों बे माबाया टिपकाइना माबामोन बे 7 मानसिनि दारै बे जादोंमोन। माबा जेनाखि एमइ स्कुलनि हेडमास्टारा प्रियनाथ सरकारमोन फार्स्टआव 1913 सनाव। कार्पेन्ट्रिना जाहैदों महम्मद काजिमुद्दिनमोन आरो उइभिंना जाहैदों फुकन चन्द्र ब्रह्ममोन। खिन्थु दुखुनि बाथ्रा बे स्कुला गुरुदेव कालीचरण ब्रह्म खुलिनाय स्कुला दा साबग्रामाव थांबाय। बे नैबे प्रियनाथ सरकारनि कनस्पिरेसियाव टिपकाइनिफ्राय बे साबग्रामाव थांदों, साबग्राम एमालगेमेटेड एकाडेमि हिसाबै थांदों। दा जों बेखौ लाखिनो हायाखै, बे खुब दुखुनि बाथ्रा जादों। आरो मोनसे खोथा बिराद दुखुनि बाथ्रा ओरैबायदि जाबावबाय, जोंनि टिपकाइआव टिपकाइ केसि एमइ स्कुलमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि नामै एमइ स्कुलमोन। खिन्थु जखननाखि बियो माबा जाहैबाय मोननैजों एलाइनेसन जाहैबाय, एमालगेमेटेड जखननाखि जाहैबाय, बे एमालगेमेसन जानायनि उनावनो बे केसि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि
नामा दानगारनानै मात्र टिपकाय हायार सेकेन्डारि स्कुल जादों बे जों बिराद दुखु फोरमायदों दुखु मोनो जाहाथे बिदि जाया जोंनि सेन्ट्रेल कमिटि ब्रह्म धर्म कमिटियाबो जाहाथे बेफोरखौ नोजोर होयो जोंथ' नोजोर होदोंमोन जों हास्लाबाखसै ओंखायनो बे मोननै जिनिसखौ जों नांथारगौ होननानै सानो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय दा नैबे डिग्री कलेजाव जोंहा इनफ्रास्ट्राक्चारनि दरकार दं बे हस्टेलनि दरकार दं गार्ल्स हस्टेल बा बयज हस्टेलनि दरकार दं बे बयज हस्टेल गार्ल्स हस्टेलखौ जाहाथे जोंनि बिटिसिनि चिफ बा बिटिसि एडमिनिस्ट्रेसना जाहाथे गोसो होयो आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बोरैबाफोर आदाय खालामनो हायो जेरै जोंनाव गुरुदेव कालिचरन ब्रह्म जेनिखि एकाडेमि काजिगाव बेहायनो जों मिथिनायाव 1 कोटि थाखा फैसा माबादों हस्टेलनि थाखाय एलकेसन खालायदों बिराद धन्यबादनि खोथा जों पर्बजरानिफ्राय बिराद धन्यबाद खालायो बे प्रमद बर'खौ बेनि थाखाय आरो नैबे जेनिखि दानि जेनिखि डिग्री कलेज जे सारा दुनियायावनो सारा बड'लेण्डआवबो सारा आसामावनो जुदि बे डिग्री कलेजा फार्स्ट गुरुदेबनि नामै जादोंबा बेहाय जोंनो गुरुदेबनि मोनसे स्टेचु नांगौ होननानै जोङो बेखौ डिमान्ड खालायो बा हांख्रायो बा आर'ज गाबो आरो बेहाय हस्टेल नांगौ होननानै जों आर'ज खालायो बेनि उनाव बे डिग्री कलेजा मोनसे हांख्रायदों प्रिन्सिपाला जे जोंनाव बेहाय मिउजियाम बुक्सनि लेखाफोरनि जाहाथे मिउजियामफोर जायो बे मिउजियामनि थाखाय जाहाथे इनफ्रास्ट्राक्चारखौ मावफुङो बा गुरुदेबनि जेनाखि लाइफ हिस्ट्रि बा बेनि मावबिदिन्था बा मावफारिफोर बेनि जेनाखि लेखाफोर दङबा बेखौ गासिबो जमा खालामनानै बे मिउजियाम हिसाबै बाहेरनिफ्राय फैबाबो जाहाथे फरेनार्सफोर फैबाबो सोरबा स्टाडि खालामनानै फैबाबो जाहाथे बेहाय नुफैयो बेनि थाखाय हांख्रायदों दा जोंबो गभर्नमेन्टखौ हांख्रायदों जाहाथे बेबायदि प्रभिजनखौ बेबायदि माबाखौ एरेन्जमेन्टखौ जाहाथे खालामनो हायो बेनि थाखाय जों खावलायदों सार नैबे बेलायाव नुनो मोनदों जे गोबां माखासे फोरोंगिरिफोरनि मुं फारिलाइया फैयाखै नैबे बेलायाव माबाफोर खावलायगोन नामा सरकारखौहाय बेफोरखौ होनाया मोजां आधा थानायाथ' मोजां नङा इडुकेसना हाफ बोरै जानो इडुकेसना जाबा फुल जानांगौ प्रत्येक बिथिङावनो जोङो नलेजखौ मोननो हानांगौ इक'नमिक्सआनो जा पलिटिक्सआनो जा जेन'बा ससियलजियानो जा जेरावबो मोननांगौ मानसिफ्राथ' सब साबजेक्टआवनो सोलोंनो गोसो जायो सब साबजेक्टआनो फैनाया मोजां दा जों बेखौनो आसा खालायो आरोखि प्रिन्सिपालाबो निस्सय माबादों मोनसे प्रसेस लागोन बेनि थाखाय गभर्नमेन्टनियाव निस्सय प्रसेसखौ खालायबाय दा जोंबो बेखौ जाजानो लुगैयो आरो गोबाव सम बिपि खुंथाय गोग्गोआव थानाय समावहाय नैबे सरकारा नैबे कलेजआ मोनसे प्रभिन्सियेलाइज जायाखैमोन नाथाय नैबे 3 बोसोर आबुं जायगायावनो बिटिआर खुंथाय गोग्गोआव थानाय प्रमद बर'आ नैबे कलेजखौहाय मावफुंनो हाबाय मा बुंगोन बे समाव बे इन्टारेस्टनिबो खोथा थायो बे आगोलाव बे जेनेबा इनफ्रास्ट्राक्चारा एसेबां गैयामोन बेनि थाखाय अनेक बार इनक्रिरि जादों इनक्रिरि जानायखौ जोंबो मिथिगौ गभर्नमेन्टनिफ्राय इनक्रिरि फैदों इनफ्रास्ट्राक्चारफोर नांगौ ओमफ्राय इडुकेसननि जेनाखि माबा सेटआप जेनेबा लेक्सारारफोरनि जेनाखि केटागरि बे केटागरिफ्रा निश्चय फुलफिल जायाखैमोनबो जानो हागौ बे गभर्नमेन्टनि सिंनि बाथ्राखौ जों बारा मिथिला जोङो जाय बानायना होदों बेखौथ' जों वेलकाम खालामखाथारनांगोन जाय मोजां मावो बेखौथ' जों मोजां मावदों होनखानांगोन जाय हायाखै बेखौथ' हायाखैथ' होनखानांगोन जोंनि धर्मआनो बेनो जे सैथोखौ सैथो जों माबानांगौ दिन्थिनांगौ आरो मिथ्याखौ मिथ्या दिन्थिथारनांगौ धोरोमाथ' बेखौनो होनो सत्य मिथ्याखौ जों बासिनो रोंनांगौ आरो जेखौ नंगौ बेखौनो जों नंगौ होनखाथारगोन आरो जेखौ नङा जों नङा होनखाथारगोन बे जोंनि धोरोमावनो दंखाथारो गुरुदेबा जोंखौ होनखाथारदों जे सैथोजों सोलिनांगौ समाज फोसाबनांगौ शिक्षा नितियाव जोङो गोरों गोरा जानांगौ बयजोंबो मिलाय मिसा थानांगौ गावजों गाव मिलायनानै थानांगौ इडुकेसनखौ एखेबारे मास्ट ओमफ्राय समाज निति बर' समाजा गावनि दानाय लुनायखौ गारनो नाङा गावनि भाषाखौ गारनो नाङा ओमफ्राय बेहायनो जों दुबियावबो ब्रह्म बर्डिं खालामनानै होलायदोंमोन प्रथम एबसु दानायाबो बियो 1915 सनावनो बर' सात्र सन्मिलन बै ब्रह्म बर्डिङाव दादोंमोन 1919 सनाव फार्स्ट बर' सात्र सन्मिलना क'क्राझाराव जाजेनदोंमोन फार्स्ट बर' सात्र सन्मिलना ओमफ्राय बे 1927 सनाव बे टिपकाइनि जेनाखि गुरुदेब कालिचरन ब्रह्म स्कुल बे स्कुला बे 1927 सना साबरग्राम एमालगेमेटेड एकाडेमि जाहैदोंमोन दा जों बेखौनो आसा खालायो जे भबिष्यतावबो जोंनि टिपकाइ एरियानि मानसिखौ जों नुयो दा बे पर्बजारनि एरियानि मानसिया फार्स्ट बड'लेण्ड जेनाखि डिमान्ड उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 92 चार्टार्स अफ डिमान्डखौ बाद होनानै बेयाव 3 मोनथामल' पइन्ट लाबोदों बेबो पर्बजारनिफ्रायनो बासबारिनिफ्राय जाजोबदों प्रथम माबा जानायाबो जेनेबा धर्मगुरु जानायाबो गुरुदेब नाम मोननायाबो पर्बजारनिफ्रायनो जाहैबाय दा ब्रह्म धर्मनिफ्रायनो जाहैबाय आरो बड'फा नाम मोननायाबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्रायनो जाहैबाय फार्स्ट मन्थ्रि जानायाबो रुपनाथ ब्रह्मनिफ्रायनो जादों
रनेन्द्रनाथ बसुमतारियाबो बे ब्रह्म धर्मनिमोन फार्स्ट जादों फार्स्ट डाक्टार जानायाबो ब्रह्मनिफ्रायनो जादों दा गासिबो नायनो थाङोबा ब्रह्मनिफ्रायनो जाजोबबाय थादोंमोन दा ओंखायनो जों गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि बे जेनाखि प्रिन्सिपाल आदर्श बेखौ जोङो बयबो मानिनानै बे शिक्षा नितियाव समाज नितियाव बा बर'नि जौगाथायाव जाहाथे बयबो गोसो होयो बेखौनो जोङो ब्रह्म धर्मनि जानानै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बेखौनो खावलायो।